रायजोफोरनो जेरै खोथा होनाय एरैबादिनो मावनाय। सानसेबो गोजान जायालासे नांथाबनानै रायजोफोरनि गोनांथि जानाय जेंनाफोरखौ सुस्रांगासिनो दं UPPLनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारी बिथाङा। 10 नं देबोरगाव BTC बियाबनि गुबुन गुबुन गामिनि रायजोफोरनि जेंना सुस्रांग्रा महरै थाद'नाय गैयै खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोन्दों। माब्लाबा निखावरि नखराव, माब्लाबा नोरजिया सुबुंनाव आरो माब्लाबा रायजोफोरनि जेंनायाव गोख्रों गसंथानानै गावनिफ्राय हाजासे मदद होनायखौ नुनो मोन्दों। दिनैबो अशोक गयारी बिथाङा देबोरगाव बियाबनि धनपुर राभा गामियाव JCPजों खामानि लागायनानै गासै 36 नखरफोरनि गोलाव बोसोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय 600 मिटार लावथाइनि माथावरि खोना होदों। मख'नो गोनांदि धनपुर गामिनि रायजोफ्रा दैज्लां बोथोराव गौरां दैजों लोमसाव जानानै गोलाव समनिफ्रायनो हा खुरखा जानाय आरो दैबानाजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोदोंमोन। दिनै बे जेंनाखौ अरायथानि थाखाय सुस्रांना होनो थाखाय अशोक गयारी बिथाङा गावनिफ्रायनो रां बाहायनानै मदद खालामदों। जेराव रायजोफ्रा गोजोननायजों गयारी बिथांखौ साबायखरबो जासियो। जोंनि बेनो आरोखि दिनै मिडिया गेजेरजों आं साबायखर बावहरबाय। दिनै जों धनपुर गामियाव, दिनै धनपुर राभा गामियाव दिनै जों अशोक सार गयारीनाव थांनानै जों माबा मोनसे बिहैदोंमोन। अशोक गयारी सारा जोंखौ फैनानै गावबो गामियाव फैनानै गावहा नायदों, नंगौ नंमारगौ होननानै। दिनै रायजोफोरा बेखौ जों दिनै गौरां दैनि थाखाय हा खुरजागासिनो। बे हा खुरजानाया दिनै अशोक सार गयारीया दिनै बेखौ नायनानै जोंनि गामिनि बे धनपुर गामियाव हा खुरजानायफोरा नायनानै नंगौ होननानै गावहा दिनै बे JCP होनाया दिनै अशोक सार गयारीया बिराद खामानिया बिराद मोजां होदों। आरो दा अशोक गयारी सारा जेब्लाबो जों थांबाबो थाइसे थाइनै अनो। बिनि थाखाय अशोक सार गयारीनि थाखाय जों बिराद साबायखर। ओंखायनो अशोक गयारी सारजोंनो जों दंफायो आरो जोंनि रायजोफोरा दंफायो। आरो बेखौ जा अशोक सार गयारी सारा दिनै जेखौ मावनो होदों बिनि थाखाय जों रायजोफोरा बिराद गोजोननाय मोनबाय। आरो ओंखायनो रायजोफोरा बिराद माबा मोनसे जासिगोन होननानै, नङाबा गैयै मानसिफोरनि हा खुरजागासिनो। ओंखायनो जों थांनानै अशोक गयारी सारनाव थांनानै बेखौ बिहैदोंमोन। दे सार, नोंहा ओरै माबा मोनसे नायनो हो जोंनो थाखाय होननानै। ओंखायनो अशोक सार गयारीया जोंनो मदद खालामनो होबाय आरो नायबाय। अशोक सारनि थाखाय जों बिराद गोजोननाय मोनबाय। ओंखायनो आं बेनो अशोक सारनो थाखाय। दैजों बेसेबां न'खर बा बेसेबां गामिया माने सिगां समाव हा खुरखा जानानै बा दै लोमनानै बेबायदि मोगा-मोगि जायोमोन? जोंनो बे हा खुरजानाया जोंनो सार बेयाव जोंनाव 36 न'खर दङ राभाफोरा। बिनि थाखाय बिराद असुबिदा जानानै दङ। ओंखायनो असुबिदानि थाखाय दा अशोक सार गयारीनि सिगां बेयाव थांनानै जों बिहैदों आरो अशोक साराबो फैनानै नायफैदों। ओंखायनो जों अशोक सारनो बिराद धन्यबाद होबाय आरो साबायखर होबाय। दिनै अशोक सारजोंनो जों जेब्लाबो अशोक सारजोंनो जों दङ। ओंखायनो आं बेनो बुंनानै दोनथ'बाय। सार, जे जोंहा रायजोफोरा जेखौ मिलायनानै जोंहा अशोक सारनाव थांनानै बिदोंमोन, जा बुंदोंमोन बिसोरा बियो दे हरगोन, नोंखौ जे खालामनो होगोन। जोंबो थांबाय गले-गलेनो, माने साननै सानथाम थांनानै। ओमफ्राय बिसोरो दे हरगोन होननायखायनो थार हरबायबो। आरो नै खामानिबो मावगासिनो दं आरो दाबो मोजाङै मावगासिनो दं। ओंखायनो आंबो बिराद मोजां मोनबाय आरो रायजोफोरखौबो बुजिनो होयो आं। दे जोंनि गामिया जे मोजां जालाङो आरो बे अशोक सारखौ जे मोजाङै जोंहा फुरथि खालामनो आरो जोंनि बे भटफोरा माबाफोरा फैबा जोंहा बेखौ माबा खालामनांगोन, बेनावनो होनांगोन। बेजोंनो बे माबा जाथों,
आं बेखौ साननानै आंबो बेखौ बिराद खुसिनो आं रायजोफोरखौ बुजायगासिनो दं आरो बेखौ आरो बे आरो बायदिसिनाखौ बिबा बे हरगोन मालाय अशोक सारा आं ओंखायनो अशोक सारखौ बिराद मोजां मोनो दा रायजोफोराबो मोजां मोनगासिनो दं आं बेखौ बुंनानै फोजोबनानै दोनबाय আজি মই ইয়াতে ধনপুৰ গাঁৱত ধনপুৰ গাঁৱৰে মানুহ মই আৰু ধনপুৰ গাঁৱৰে আজি গাঁওবুঢ়া ছেক্ৰেটাৰীবিলাকে ভাষণ দিল মই ৰাইজৰ পৰা আজি ভাষণ দি আছোঁ তা আজি মই আগতেকৈ ৰাইজৰ লগত হৈ গাঁওবুঢ়াৰ লগত হৈ ছেক্ৰেটাৰীৰ লগত হৈ অশোক ছাৰ লগত গৈছোঁ এই মাটি খুন্দালৈকে আমাৰ গৌৰাং পানীটো বিৰাট উপদ্ৰৱ কৰি আছিলে আগৰ আজি বহুত বছৰ হ'ল বহুত মাটি খাই গ'ল আমাৰ ধনপুৰ ৰাইজৰ প্ৰায় বহুত মাটি খাইছে ইয়াৰ বিষয়তে আমি গৈছোঁ দুখীয়া মানুহ হিচাপত তা আজি হিচাপত অশোক গোৱাৰী ছাৰে বিৰাট আমাৰ সহায় কৰিল আজিৰ দিনত বিৰাট ভাল পাইলোঁ বিৰাট ধন্যবাদ দিছোঁ আমি আজি GSP লগাইছোঁ অশোক গোৱাৰী ছাৰে আমাৰ GSP দিছে বিৰাট ভাল আমি নমৰালৈকে আমি তাৰ লগত থাকিম আজি ইয়াতে আমি বহুত বছৰ হ'লেও আমি মাটি খুন্দা খাই আজি কিছুমানে মানুহৰ 2 বিঘা 3 বিঘা মতে যেতিয়া 10 বিঘা মাটি আছিল এতিয়া 10 বিঘা নাই এতিয়া 4-5 বিঘালৈকে খুন্দি লৈ গ'ল তাই এইটো আজি ইমান দৌৰে আজিহে অশোক ছাৰে আমাক বিৰাট মৰম কৰি মানে আজি দি দিল বিৰাট ধন্যবাদ আমি ধন্যবাদ চাইব কৰিলোঁ আমি তাৰ লগত আমি থাকিমেই নমৰালৈকে থাকিমেই আজি আমাৰ আজি ইমান ৰাজ্য মহিলা চহিলা চব জমা খাই আমাৰ ইয়াতে নদীত আমাৰ GSP খুন্দাৰ লগত জড়িত হৈ আছে এইটোৱে কৈ মই চাবি